বড় যে থকাই কম খামারি বড় আং সুবুই সাগাবো সুবো বলে তিনি রই নাইফেন ব সাল যেতন ব বিএসসি আসগই ব সিলেকশন থাকি বনি ইচ্ছা মতে ব রদে রই মা নাই তো নির গ্রুপুর আং ব্লগ দেলি হাগো তিনি আং ব্লগ হাই নাই আং তিনি ভিডিও নো করাवा वार्निं रय प्लान थांगाय आंबो आंनि सिलेक्शन खायजाक दङ आंनि कागज आंनि सय सिनबाय आंबो जमा रय रजाक दङ भिडिअनि थानिगो सोरबा बुरा बाता मोनाय सोरबा वर्क टक मोनाय सोरबा ताखु मोनाय सोरबा पलटिल टक मोनाय जतन फ्रि खायजाक दङ निरक जदि सिकेबो बुरा बाता जमा रजाक दं थांके निरक टिप्रा मते सिनि लिडार थानि जमा रदि बाहायके जों रया तंनाय नेबि आनो मालायखा आनो बरदि कक्रै तिनि आं साइग्लांगर जागा तै गोबां कक सागनाय दङ हायबो जरा गैनि बागै आं बेसि कक फलग्रा आबो डेभलपमेन्टनि कक सानाय ओ दिनो साखा आनो विदेशीनि बरफो आंखे विदेशीनि बरफ बखेयाव जागानि नगनि बरफ ओ नगनि बरफनि 5 बोसोर तमा खायलांखा आंबो बेलायखे बनि बदलनो सलासि बिले देबरा यागरा हा आंखे कायसाबो लामा सला जागिया आं किन्तु 3 मास फाइबनि या गनो नेरा गुरि जायनि यां दिगे वाटक फि लामा गोबां लामा कताल तिगलायखा आगेनि सामु कसाजाक आं बनो थागै एक्जिक्यूटिव इंजिनियर पीडब्ल्यूडी बाय आरडी बाय डीडब्ल्यूएस सब समय अफिसार आं फोरोंनो थाङो अफिसार कक्सा दायथि सामु आगेनि कसामासा कंमानि कसाय दंमोन दायथि रदानि एरेगो सामु हाया चलै दङ लामा खुरिखा पाब्लिक रक सब समय हाहाकार कमाइगो ओ खुरिफ्रा एसेम्बलिखौ आं कक सामानि जेराव मुखना अम्पिनगर तुइदुर आंनि एरियानि कक आं बाहायगो थां साइगै ओ एरियानि लामा कायसा 18 कोटिनि लामा फाइबासे बीजेपीनि मन्त्री प्लान थांबायो बड़ आं एसेम्बलिखौ बासाय साखा लगे लगे नोट बा खायदों बड़ एस ऑफिस सुपारिनटेन्डेंट ऑफ एग्रीकल्चर ऑफिस 1 कोटिनि ऊपर वान ऑर्डर फाइजाक सब लांथान मन्त्री लांथान बड़ आं एसेम्बलिखौ सरि खबर बासाय साबले लगे लगे नसिरि मानगोनां सिरि रतनलाल नाथ तमा साखा आं कक साफ्रो बमा साखा अमाबा आंनि डिपार्टमेंट सिमले एग्रीकल्चर बा आमी देखबो माननीय सदस्य आमी देखबो ए बेपारता मागो सेखानामले आं एसेम्बलियाव सरि कक साइगो आंनि एरियाखौ सामोन फाइमानि कायसा ऑफिस बिल्डिं फाइमानि बाहायके ते कायसा उतलांनि थांगोन अमा हायके दे समान अधिकार दंबा आं साखा नेराव हायनि बागै सुनो खागबनि बागैनो जों ग्रेटार टिप्रालेण्ड नांगौ जों अर जायगाखौ थाङो आं एसेम्बलिखौ विधानसभाखौ आं साबले नेराव मुखौ खाना आगे आईपीएफ तिरक विधानसभायाव थाङै टिप्रालेण्ड सेपारेट स्टेटनि बागैसो सामो खाना सागानि केबुलि साहस करै किन्तु जों टिप्रामथा अपोजिशनाव दङ 13 जन एमएलए कक साब्रो जों ग्रेटार टिप्रालेण्डनि कक सुसुरिखौ सायफैयो बर'खौ थांगार चुपचाप मुथुजाक सग्रासर नुवाथिया तिराव बुखं मुथुजाक टिप्रालेण्डनि कौसे सारागलिया खरकसा एमएलए वानजै बासाय साखा सरासरि बसाय दंखा टिप्रालेण्ड আমরা বিজেপি সরকার আইপিএফ সরকার উন্নতি করছি বলে আমাদের আইপিএফ ভাই বোনেরা এখন আর সেপারেট স্টেট বা আলাদা রাজ্য ওনারা চাইছেন না হিসাব অ্যাসেম্বলিও সাজা করবো আসমাসা আলাদা রাজ্যতেই আইপিএফ নিয়ে এমএলএ তোমার সানিয়া হি খরচা বিজেপি নিয়ে এমএলএ অ্যাসেম্বলিও সাইতো আইপিএফ নিয়ে নেতা সুব্রা চরণ চোপচা বসকান সাজা করবো yang फाइदै अम्पी एलाकागो गोबां एलाकागो बासाबाथाय साइतगो टिप्रालेण्ड जों दिमान खायनाय दिल्ली थांनाय नि दाला सागै साधारण एसेम्बलिखौ सिबकं साराया सेपारेट स्टेटनिखौ किन्तु yang आम जनता पाब्लिक रनोखे बर' काहाम रनोखे दाला सागै थगै दं थायो हायनि बागै आं तिनि सुजुग माखा कक सानि जारा बाजाराव दंनाय जतनो आं मा सागा हायसि ताबो जों थगै दं जागानि जराया ए कायसाखौ नेराव खोनाबाय थाना पत्र पत्रिका नुखाना जारा ख्रिस्टान खायनाय जोंनि जारा टिप्रासा ख्रिस्टान खायनाय रंनाव केसे एसटी सार्टिफिकेट बातिल खायसिनायखो एसटी सार्टिफिकेट दलिया बात बर' एसटी निया बर' मानजि खासिनायता जेनेरेल खायमा थांसिनायखो इगाव आम साइगाव गोबां मानसिनि टिप्रासा ख्रिस्टान दंजाबाय जों हिन्दू ख्रिस्टान मिलायनो हाथे तेखे मा दंलायलै
Indiaनि constitution sujak togo. India is a secular country. India angka kaisa niropekho rashtra, dharma niropekho rashtra. O jaga Hindu bo tongmago, Christian bo tongmago, Muslim bo tongmago, Sikh bo tongmago. Je jaga সংবিধান sikok sai togo. O সংবিধান no purno khagi bhaike tini MLA Rampodo Jomatia kongno bhaike sarakha. November masong आंदोलन खाइसिनाय फो सारा त्रिपुरा बन खाइदे फो जारा बकं बारारो ताबक सादे आनि गुस्तिगो ख्रिस्टान तंगै माबले आं हिन्दु फानो एमडीसी नि गुस्तिगो ख्रिस्टान तंगै मानो दा देबरास नि गुस्तिगो ख्रिस्टान तंगै मानो आनि दादा फा तंग माबले तारमाने कि बरो वैसिन आलका तंगैसिन हैदे तिनि रामपद जमातिया पेपारको कारोगा तंगाखा आंदोलन खाली तो बरो तार माने सोबानि पक्षिसे अमर जरा एमएलए तंनाय तिनि बीजेपी नि कबिया बरनो थुगतै साबि रय तंनाय तंगो बरंखोनो यांनानि फायनाय एमएलए मन्त्रि र बरक सागो नेराव हाय खायदि रियांनो साफिलांखा कब्रुनि निनि आलादा बाबे कबनि बागै स्क्रिप्ट सान्दिबो हाय साखमानो साफिलांखा डिस्ट्रिक्ट काउंसिल आलादा बाबे एडिसी सान्दिहि थाके जिसिनि 19-20 ति पासा तंनाय रंग टुकरा के खायगै सिनि जेताबो फान तंगनि बुबागरन तुइ दुनु मैजे सन्ताबो क्राके थासांनाय तंगनि बनो सबायगानि नाय तंग ति पासा रंग ओ ति पासा रंग खासिनि बुसिगा नांगो हाय साफि उनाय जमातिया रंग आलादा बाबे डिस्ट्रिक्ट काउंसिल सानि साउनाय इगा रामपद जमातिया तेरावबा बिसिथै थुनजा तंगनि सियाबा जमातियाना आलादा के खाफि उनाय तो जमातिया दे बोरमा कलय रियां मलसम हागे जतनो खांगाय सिनै के जाति सिगो थाथारो टुकरा खांगाय केबा सोरबा तेय बुसिगो सांथनाय तेय बुसिनि फांकमि थनैले थाइसे सन्तालो बुनि तरागो मा तंजागो बरो भैया बरोसि थाप या बरोसि मुनि गाय तंले ओ एसेम्बली को जों को बरो साहानाय दि नेराव एसेम्बली को नखना तिप्रा मथानि लिदारो को बरो बाय बासन नमनि निजेने आमानि को बाय ओ जों सोरनाय तेगै ताबोखे बीजेपी आईपीएफ दिनि जारा एमएलए तंगाय रो विधानसभा को बरो बाय सानि सैतेखा नोट खाय तै फेगै को बरो मा साखानले सबानि बागै को बरो मसा तिप्रा मथा 13 जन एमएलए बागै बरो को मा साबले तिनि को बरो को जाना थां सखा आगे के को बरो समाज थाया एसेम्बली को ताके को बरो जों बुसिया जों साइमिया जों साइ तंगु कम बरो बुसिनाय जाखायसा मेसिन लयो दिसन साखारो स्पीकार न कम बरो साके को आंसि बाय ट्रांसलेट खालाय जाते बावानि तो मेरो बुसिलां थुं खायसि अमा हायके सिरि तिप्रासरो आईपीएफ ति बीजेपी बाय ओ 5 बोसोर थगै थांजाबले रेजाल्ट नुखना बसाहा तिनि विदेशी फादानि हाफायै हुगु बोले तिनि अर नक तंगै 5 बोसोर बोके 2 ताला कसमा sok जाहा गोबां मा पागिबो बोले कुरुपति बेतन बोसमा जाबा एमएलए नै र 80,000 मागो आं ताबो एमएलए आं सिबाय 80,000 बेतन देनि आं फाइगागोन थक दाम 80,000 बेतन नै थक मा जागो सरकार बेतन नै एमएलए न नेराव लुकुरो स्राय बुजि जाबादि आं दाला साया सगैनादि जारा सिदा बर रंग थक दामान 30-35,000 थां पाइगोसिनि थगो नुगारि मागुरि माने आइ एसडीएम मीटिंग संफिलां खमा थांनाय कयदिन पर डीएम मीटिंग एलाका बिजित मा खायगो इगा नायनायदि 80,000 बेतन बायदे 2-3 ताला 5 बोसोर तांमानि दा तांमाया नेराव बिचार खायनि ताखरो बुखुराव नेराव ताखै बिचार खायगै बुद्धि बाय वासगै तिनि नेराव काहा गुरुंखे ओ थनाना मात्र 2000 सिबुत गलायसिगे तिनि महाराजना हाजागै आनि मुखांनायगै महाराजनि मुखांनायगै तिनि लोगोआव हाजामाबे आं तिनि 21,000 हायेस्ट एमपी आं बुक माबले पाब्लिक खासि गायसि मासा मुसु आईपीएफ ति बीजेपी को टोक थांगै जयन खायनि रंगे पेटपन्थी बरके पेटपन्थी बहर निबांगै किसा मिसा तोर मासा बायसि पाइजनै बर अमाय मासा मुसु लिडार तंगौ बर बेसि आईपीएफ ति तंगला तब सीपीएम बागे सीपीएम जाम रफिउनाय कांग्रेस
কংগ্রেসের সামনে ফিউ নাই অমা হাই কয়েকজন লিডার তঙ্গো অমা হাই বড় দরকার নাইয়া ব হাই বড় চিনি ত্রিপুরামত যদি কেবল 2 নম্বরে বড় কংথাংকে আর কাপাটিও জয়েন খাইকে খরচা জয়েন খাইকে 10 জন লিডার বড়ি বদলা সোনাগিনা নাই বলি জায়গা সোন কাহা কাহা লিডার তেই বসে সোনাগিনা নাই হাই বাগিনো নিরব লুকুরো তাকলাই রেজাল লই লখা आं सागा नांगिया लुकुराव मोसाइमागो बोसोर जुराति अम्पि नगर 5 बोसोर डेभलपमेन्ट ओंखा ने अक्ट'बर नासिन दंनि वाटै थाखांगोनो लामा बाहायखो रंजा ओ लामा हायामाया ताबक दाबनलेनि लामा NHIDCL बाय सामु रंजानाय लामा खतरमा फाइनान्सियेल यांखै सङै दंबो आं दायथि दरै दङ SDM बायदिनि कम सागो गयदु बाजाराव जों बिजित खायगो बाहायगो लामा बियां दिख्लांगो थानाय नेराव नासिन गायसा दंनि ओ आंनि 5 बोसोर त्रिपुरामथनि गुबागरे तैदुल बुंबाय 5 बोसोर सरकार और जागा लामा कायबिसो दं नेरावनो आं दिनै दालाल सायख्लांगिया खाता बाय कलम बाय प्रेक्टिकल एविडेंस रबाय आं नेराव सायख्लांनाय आं साफायनि गते 3 मास परेगे लामा बियां खोथालुं दं सिंगल पारा लामा हायमा जत वार कगजाक ताबो वाति पाइके सोजासिनाय वातो लामा हायमां फैथांमानि लामा साफायनि दंखा ताबो लामा रजानाय हायसि लगलगनो लामा रजानाय ओं याफानो 22 ता लामा खोथाल 22 ता लामा ताबो रजानाय सामोन अटोमेटिक सलै दंगो 7-8 ता सलै थां पैसा ते मोटामुटी 16-17 खान लामा खोथाल फाइ दंगो आं दालाल साया नेवजरि बिसार सायांखे SDO अफिसार दिनै PWD SDO अफिस थांगिथार सुननायनि लामा कायबिसो खोथाल फाइ दं कायबिसो रिपेरिं खायजोबनाय ताबो बुसखांगो खोथाल कायबिसो खायजोबनाय आं दालाल साया माइ गबासाय आं दालाल सागानि आंनि रायजा खरै महाराजा जों दालाल सानि फोरोंगिया जे सामाने गोबै सायख्लांनाय जे सामाने याफागो प्रमाण बाबै कक सायख्लांनाय हाय बागा आं बेसि कक और दालाल सुरि कक सामु सुगिया ते किसिसा पाइफागो मेरा किसिसा आं महाराजानि बागै किसा मेसेज रावामु सुगो कारण महाराजा आसाम सिरि टिपासाराव अराय पराय इमानि जरागो जोंनि महाराजा मात्र 2-2.5 बोसोरनि बिसिगो सिगां टिपासारावनो 19-20 दफा कलाय जमातिया रियां टिपासा त्रिपुरा चाकमा निनि दारलं मसम रियां काइपे जतनो थासा खायो अमन त्रिपुरानो इतिहास महाराजा पामुसिसन तिनि त्रिपुरामा थाबा 13 जन एमएलए काइसा आঞ্চলিक पार्टी गई एसेम्बलीगो अपोजिशन बासानि मागो केबो माया हो त्रिपुराओ इतिहास करिखो निराव इतिहास रई सागिलेदि एकमात्र महाराजानि बागै जिसुन तिनाव सम्भव महाराजा तमुनि बागै तिनि संग महाराजा तमुनि बागै आं दाव जागा तिनि त्रिपुरामो ओ त्रिमा ओ तुइसा हाताय हातो सबानि बाबो महाराजा रंनि रिजार्भ खायजों हासिबले ओ महाराजानि हामासिसै टिपासाराव तामो जमातिया तामो रियां तामो त्रिपुरा तामो कलय जों जत तंमा तंले जों महाराजानि पफांसिनि हायदे महाराजानि जों पफांनाय बनि सार हायाथ' थै बनि रांखुदि गुदि सिरि बागै खरस खाय दंखायो बर्थमान मा जाबा तागलाय एमएलए बजनि न बुंनायखे एमएलए बासा मा खालामलै ब एमएलए पुसराव न बुंया मुख्यमंत्री पुसराव न बुंया MP नि मतो बनि लोप करै बसनो आसनो कक सागै जे टिपासाराव आं बाहायखे ओ हासाकानि मुक्ति दे रय क्लान मानो मुक्ति रय क्लान मा खांके निराव सादिन के तंलायदि ओ ABC एरिया न तैगै आलादा भाबे निराव न सांबिधानिक अधिकार रय क्लांनाय पार्मानेंट सल्यूशन रय क्लान मा खांखै आं आसल सिकमनि गो सागो आं राजनीति हामजारिया महाराजा सागो आई हेट पॉलिटिक्स महाराजा साबले पॉलिटिक्स में बाहाया हाय फले तिनि पॉलिटिक्स बायनो दिल्ली थांगै सानानिबो पॉलिटिक्स लामा फैनो मा थांमोनि बागै महाराजा तिनि राजनीति बदल टिप्रामो थाबोदनि तिनि मासना फायजागो ताखरो बखरो निराव बरो बुसि जाबायदि बनि दिल्ली जों मालाय खागा महाराजा तमायसा सिरावगो मालाय फोरगो काबै दं काबै ओ टिप्रासाराव किसाके आमसो बुसियांखा आनि बुसां काबो आंबो मा खानो लुबै हायसि मुक्ति चरमाया सिरि महाराजा बा तांमा सखारके रां पैसा अभाब करै शिलं दे तंनाय शिलं बो तंमानो अमेरिका ने तंनाय अमेरिका बो तंगै मागो लंडन तंनाय लंडन बो बनि जागा तंगो तंगै मागले महाराजा सानि बागै तिनिबो हावा आसो फाइ चोमै बासो दुरासाय दंफाय सातो वाति कष्टखौ तानि दंफायबो बना VIP के तंग मागले साबरि बागै निनि आनि बागै सिबले
बतिनि सिरि खगै आन्दोलन खायमानिबा सानिबानिबा बतन थमनाय हायदे बिनि रां फैसाबा खुरै तंथगा नायबा हाय बनि बनि तंथै मागो हायनि बागै महाराजा सांहानियाथ' तै बनि रां फैसा कोटि कोटि सुरा खरच खायै एसो दिप्रासार सुबाखा दिप्रासार ताखन खासिया किसी सानि बागै रेगा पुरा बातासि मा ना इखेबा मा थांग्रा